हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेल गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जोंनियाव मोनसे फोरबो खुंनो नागिरदों आरोना लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसै मेम'रि हिसाबै थाथोंसै आरोना लोगोफोर नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' नै लोगोफोर जोंनिया खामानि मावग्राफ्रा खामानि मावनानै माबायदि मोनखो खोन्थादो गाहाम नांदों नै सानसुमानि हाबानि हाबा आंनि हाबानि हाबा आंनि हाबा नङा जे लोगोफोर हनै खामानि मावगासिनो नैया पेन्डेल सोंगासिनो आरोना गाबोननि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो अबे दखान थांनो जासनोसोनि गामिनि दखानाव ए जि खोमसिसि मोदाय ओंखारथ' मोदाय ओंखारथ' नै जोंनिया बिनानावा जिरिनाया हरमानि बिबार खानानै लालायबाय आरो जिरिना जोंहा गाबोन मा दङ खोन्थालाय माइनाव खोन्थालाय लोगोफोरनो सारादु दङ ना नों आइखौ गोसोखांना खाङाखै माइनाव जोंहा आइया थैबाय ने गाबोन कास दङ ने नों गाबनो ओंखाराखै आइखौ गोसोखांना खाङाखै नों माइनाव खांदो जोंहा आइया सोरगो रायजोआव आलो गोजोन मोनहैथोंसै ने माइनाव बिनि जिउमाया ओंखायनो जोंहा सारादु खुंनो नागिरदों ने माइनाव दुखुथिया लोगोफोर नै नानिजों आंजों बिमा गैला बिमा थैजाबाय मा बुंबावनो आरोना लोगोफोर आंनि बिनानाव गोदान फैदों आरोना मा नाम खोन्थालाय निजिता बर' निसिता ओमफ्राय गामिया मा गामि दंग'पारा आंखौ बिब' लिंबाय आरोना लोगोफोर बिदाब्लाबो जेनेबा जोंनि सिनेमाखौ नायनानै बिराद मोजां मोनो ओमफ्रायो जों गामियाव मोनसे फांसन जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ लोगो मोनबाय बिदिनो आंखौ फिल्माव जेबायदि आंनि रल केरेक्टारखौ मोजां मोननानै बिब' लिंबाय आरोना आंखौ ओरैनोथ' बिदासो जायो नालाय लोगोफोर मा बुंनो ने ओमफ्राय दा जोंहानि बिमानि सारादु दङ नालाय ओमफ्राय आं लिंहरबाय आरोना लोगोफोर थेंक इउ आगै वेलकाम बारे बारे बै जोनोम चक्रआव थांफिननाया बेसेबां दुखुनि बाथ्रा अनिश्चित जेबो निश्चयता गैया आं मब्ला बे पुनर जन्मनि चक्रनिफ्राय आं खारग'गोन बिथांमोना आरज खालाम पुनरंपि जनमं पुनरंपि मनरं मरणं पुनरंपि जननी जठरे हंहारे इह हंहारे बहुत हेलो चिक बिबार दङ नै माबाया मोथांखा आरो मा होनोमोन फिसालाफ्रा अनसुमाया न'खरनि बाय बाहागि बिथांमोनखौ नैबे गोथार गिर्जासालिनि पेन्डेलसिम नागिरनाय जादों नोंथांमोनहा बाजै फुलेश्वरी बर' बिथांखौ बे समाव बिबार मान बावनाय हाबाफारि सोलिबाय थादों न'खरनिफ्राय बावजेनलांनो थाखाय गुरै खावलायहरनाय जादों जों हाबगोन
Hello. 캔들 송 Hello. Hello. 몸그 서울과 한번 사와봐봐 비바람 타고 나면 비바람 타도 돼 Hello. 서운하이 서울래 서봐 섬나이 서와 Hello. 비바람 타고 자는데 Hello. Check. Check. 캔들 그 서운 Hello. Hello. 캔들 그 서운 बे समाव जोंहा रोजाबगोन दिप्ति दैमारि बेयाव नुजाथिफैनो हानाय दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय साफ्रोम ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं गोसो गोथारै बावहरबाय दाना आं बे समाव दोंसे मेथाइ खननो सानदों खननायनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला अननानै निमाहा होगोन आं मिजिंथिबाय न'खरनि बाहागिफोरा फैग्रो जाजोबसिगोन सासेया न'खरनि जेसेबां दङ 라자 사와볼래 बिबारखौ थाबावबाबो जाबाय दे खमबाव आरो गोबां गोनां गोबां gila 칠량 खायसे gila अमा जागोन लोगोफोर नैया मैनाथि बिनानावा नैया मैनाथिया माखौबा लाजि प्लास होदो फिलिम शुटिं खालामनो फैयाबासिनो बियो खनसे नुजा ओइ नैया मैनाथिया लोगोफोर